खुलुमबाय लोगोफोर आंनि सामिलि ब्लग इउट्यूब चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थालायबाय स' बेखौनो शेयार खालामनो नागिरदों आङो दिनैयो न'आव थानानै ओंखाम ओंख्रि संनायखौ आङो नोंथांमोनजों दिनै आं शेयार खालामनो नागिरदों स' आसा खालामबाय भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरो शेयार खालामबानो जाबाय आरोना स' बयनिसिमबो आसा खालामबाय आंनि दिनैनि ब्लगखौ नायगोन होननानै जोबजासे नायलांदो थुदो बिदिब्ला आं दा माइरं सुनो लादो आरोना आं माइरं सुहैनोसै जाहानि न'आव बायला जिला आरोना स' नोंथांमोनाबो नायनानै लादो जाहा पाक्कानि न'बो नङा हानियानो न' होमबाबो देरा गिजिबाबो न' ओमफ्राय गोबाय गिजि आरोना लाजिखाया नोंथांमोननोबो खोन्थिबाय जोंहानि न'खौ नायलांबानो जाबाय दा आं माइरं सुनोसै आरोना माइरं सुखांबाय आरोना आङो दा ओमफ्राय जानहोलांनोसै मा संनाय जायोथाय दालि संनाय जागोनदां नै दा आं ओंखाम जानना होबाय आरोना फार्स्ट टाइम आङो ओंखामखौ जानग्रोबाय नै दा आङो बेदराव होनो थाखाय सामब्राम गुफुर बासिबाय दं नैबे गंगार मस्लाखौ खासिगोन आरोना आङो ओंख्रियाव होनो दालि ओंख्रियाव होनो बिराद मोजाङै मोदोमो अनलाफ्रावबो होजायो सबायफोराव बेखिनियानो जागोन बेयो जादों जिराया बेयो जादों जिरा गलमरिस सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु आं दा बेखौ देनानै लानोसै आरोना बेदराव होनो थाखाय जोबोद ओंख्रि जागोन आरोना इमान मस्ला मस्लि गैया जोंहा हाइजें खाब्ला हाइजें होयो आरो हाइजें गैयाबाथ' हाइजें होला ओमफ्राय जालु ओरैनो जिरा एसे ओमफ्राय सामब्राम गुफुर बानलु दालि ओंख्रिया मोनबायानो मोनबाय आरो दालियाबो मोनबाय दा बेदरखौ एवखांखानायमोन आरोना स' दै होनानैल' फोमोनगोन ओमफ्राय मस्ला देनायखौबो होखाबाय आरोना ओमफ्राय नै बेयाव संख्रि गरनैसो होना होनोसै रं गुराखौ एसे होना होखानोसै आरो जानोथ' बिराद गोथाव जाखागोन दिनैनि भाजाया नै दा आङो दै सै होनानै लाखानोसै मोनजासे दैखौबो ग्लोम होखाबाय ओमफ्राय बेजोंनो खालामना होनोसै गोदौबाय थाथोंसै नै दाउ बेदरा मोनहां जाहांबाय आरोना बयल सिस्टेम संदों लकेल दाउ जानो मार मोजां जागोन आरोना स' आङो जानायखौ खोथिलायला आरोना थ' भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा बाय बाय